na Masyo baigena gomena नैबे आदानि थाखाय भिडिअखौ गासिबो बयबो मोनफा लाइक होनानै हो 100 लाइक जानांगौ 100नि बाराबो थांनाय खालामनांगौ आरो आब'आ उदखारि फिल्मनि माबा सिंगारमोन ना आब'आ औ मा मेथाइ मोनथाय आंबो मोजाङै मिथिला खोन्थादो दे आब'आ एसे आइफोरा हेलौ लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर आङो दा दंफैयो दतमा हाई सेकेन्डारि फोथाराव दा जोंहा माने दतमा आन्चलिक माने एबसुनिफ्राय माने फ्रि बैसागु फालिनो नागिरदों आरो दा जों बेवहायनो गामिनिफ्राय सेंग्रा सिख्ला ज' एसे मोसाग्लांनो होननानै बाहागो लाफैदों आरो दा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था अननानै जोबजासिम नाय ओमफ्राय मा प्रग्राम दं मिथिथ'आ आरो नोंथांमोना जिखुनु जाया नायलांबाय थाबानो जाबाय ना औ ओमफ्राय जोंना नै ससिया माने जाखुनोसो फैदों आरो ना दा मा जायो नायनोसै औ नै सिख्लाफ्रा मोनाबिलिबो फैदों जोंहा एक्टर बायदि नुबायलै बेखौ ओमफ्राय नै दनजित बा जों सेंग्राफ्रा साथामल' आरो सिख्लाफ्रानो बांसिन जाहैबाय बिन्जिना साहा लोंसै बिन्जिना साहा होनायखौ बैसागुखौ माबायदि बरायखो मोजाङानो जोंहा दायो माने गिदिरफोरखौ मान होनाय खुलुमनाय जागासिनो दामगिरि बिथांमोनखौहाय बे समावहाय गिदिरफोरखौ मान होनाय हाबाफारियाव आब' बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्टनि बिगोमा बैसागु लांदां फालिदों नालाय औ बैसागुखौ माबायदि बरायखो आब'आ दासो सुरु जानो नागिरदों सिगाङाव गामिफोराव आयौ जों लागोन जोंथ' हाखाया नियमफोरखौ जोंनिखौ मानिनांगोन औ सिख्ला बायदि नुथारदों नै सान्दुंजों जारौरौनो औ ओमफ्राय मा चेनेल मोनलाय रुजुरुमुआलाय चेनेल सापर्ट खालामदो बयबो आंना लोगोफोर 17K थांबाय आंना ओमफ्राय 20K नांगौ आंनो आब' 20K साबस्क्राइबार जाबा माबा मोनसे खालामसै औ आब' बिनानाव एन्टारटेनमेन्टनि बिगोमा जाहैबाय सोर नायो आब'नि चेनेलाव भिडिअखौ आरो सिनायखागोन माखासेया बांसिनानो ना आरो माबाफोर बुंबावनो नामा आब' मोजां मोनदों बरायनायाव दे थाबाय नोंथांमोननिसिमबो दे औ नै बेखौ आं नोंथांमोननो देखायबाय आरो ओमफ्राय जोंहा दा जागासिनो प्रग्रामा नोगोद गरम जाबाय जाला मोसा दं दे आयंआ
सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय दम दम होननायजों खारलांगोन जों दोनखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन सयथिलै सना माइना मोसौ बायगोना गमेना हालागोना फुराबा रजु रत्नु नोंजों नखर दागोन आंनि नामा नोंखौ दोनथारगोन खर'आव थफि मेगनाव साथब आखायाव गहि जुथा लंपेन्ट गानना बिहाव बिखुनजोनाव देरला माला आलासि जाहैगोन लोगोफोर आं सिख्लाफोरखौ एसे देखायनि जोंनि गामि सिख्लाफोरनि बेहालाय मोखांखौनो देखाया नै माइनारि बुथिनाय सेंग्रा मानो होदिखो नोंखौ फसायदों लागौ लागौ जेन' मा आखाइ लखबो मा आखाइ लखबो लोंनायसो नुखाबावो मानसिखौ सार्सखौ लोगोफोर बिराद गरम ओंखायनो दा दसे साइख्लुमाव थाफैथ'बाय बिनिफ्राय आंनि ओरैथिंनै बिनानावमोन दङ गामि खाथिनिनोखा नाम्बार 1 हाब्रुबारिनि जान्था फाग्लामोननि गामिनि आरो नैयावथ' बिनानावसो जाबावदां ना बिदि ओमफ्राय बैसागुखौ माबायदि बरायखो गामिफोराव मोसानायफोरा मोजां गोगोमैनो बरायदोंना आरो नोंहालाय बिनानावा मानो मोसायाखै नेक्स्टआव मोसानोसै दे बैसागु बोथोरा सफैलायबाय एसे खोलाया एसे खोलाया बिरबोलायबाय दायो जाग्रा जानोसै मा आइटेम दंलै खिसि बेनो होबाय दा नांगौबा लाबोगोन मा बेदर जाखो आदा बोरमा नङा माथो थगायथारबाय अमा दङ बयलार अमा जाया बयलार दे हरलादि लोगोफोर जोंहा ओंखाम जागा मा होनो खिसि जागासिनो दं आरोना रायजो राजा बिथांमोनहा आंनि बिनानावमोनहा नै जागासिनो दङ आयौ माथो खोमसि खोमलावसो नुजोब्बाय एंगेल लानासो खेबनांसिगोनलै दे जाना हो माबायदि ओमफ्राय गोथाव ना गोथाव खिसि बारा गोखा गोखै लगायनाय गोखा गोखै गैया नामालै अमा बेदरा गैयाना मालाय जाखांबाय
हाब होमबालाय स्लिम खालामथारबायलै बिस्रा नै बिस्रा दासो जाहांदों दासो जाहांदों दे नानि जाद' ए नै मा होनदोंमोनलाय अमा दाउसो जादों अमा जानांगौलै गरमाव ओमफ्राय बैसागु बोथोरखौ माबायदि बरायखो मोजाङै बरायबाय मोसानानै माइब्रा रोसि माबा रोसि लोङासै ए नङा माबायदि जानायबाय माबायदि संख्रि नाङाखै ए सालायानो बेना आलदा दां नानि बियो दे लाजिबाय दा बिब'नो खोन्थायाबा आङो जाबाय जानाया दा जाबाय जाबा जाफिनबावगोन जाखांनायनि नै आदामोनजोंसो इन्टारेस्ट खालामफैबाय सायख्लुमावहाय ओइ बाबु गरखट আমার ওই फाले बाजाराव दाउदै जाखांबाय ओरैसो ओमफ्राय नै नोंहालाय माथो उदैयानो बेदांदां जालायलायबाय नोंना नोगोद जाना फैबायदां ओरैसो खननै आदसा दे बेनिफ्राय लोगोफोर आङो शर्ट फिल्मनि फावखुंगुर माने एक्टरानो होनजाबाय आदा सोमखोर आं नोंथांमोननो देखायनि आरो आदाजों दिनै सेकेन्ड टाइम ब्लग बानायनो मोनबाय गोजोननाय मोनबाय आदाजों सेकेन्ड टाइम ब्लग बानायनो मोननानै बेनिफ्राय आदा सोमखोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दा आदा रंजालि बैसागुखौ माबायदि बरायखो आदा जेनेबा रंजालि बैसागुखौ औ बिराद मोजां बरायबाय बरायबायना गामियावबो जाबाय सानथाम जाबाय पार्टिसिपेट खालामदों আমি কালকা তুই আর মুই বইতে যাব दा जोब्बायानो ओमफ्राय आदाजों आङो फार्स्ट टाइम जेब्ला जोंनि गामियाव आबु जिरिनानि मा होनोमोनलाय हाबा जादोंमोन ना औ बे आबु जिरिनानि हाबानि रिसेपसनावहाय आदाखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन आरो भिडिअबो बानायदोंमोन दा दिनै गोबावजों खनसे बोसोरसेयानो जाबाय दाना बोसोरसे दा बोसोरसेनि उनाव नै आदा सोमखोरजों लोगो मोनफिनबाय आरो बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय आदा माबाफोर बुंबावो नामा बुंनांगौ मा बुंबावनो दे औ दा माबायदि सोलिगासिनो जेनेबा सोलिगासिनो मोजाङै दं दा बैसागुनि एसे दंथ'यो आरो हाथ'ना दंथ'यो ओमफ्राय दा गाबोन मोनसे दंबावो शुटिं आंनि शुटिं दंबावो गाबोन लाखिगोन ओमफ्राय बेनि उनाव दंबावो सानथैनि फरे आरो थिग जाथ'वाखै ओमफ्राय अननानै लोगोफोर नोंथांमोना नैबे आदानि थाखाय भिडिअखौ गासिबो बयबो मोनफा लाइक होनानै हो 100 लाइक जानांगौ 100नि बाराबो थांनाय खालामनांगौ आरो ओमफ्राय आबु बैजोंथिबो फैदोंमोन बहा थांखो फैदोंमोन न'आव थांबायना दहाय नोंथांमोनहा नुखाबाय बिब' बिनानाव एन्टारटेनमेन्टनि अनार जाहैबाय आबु बैजोंथिया औ दे होमबा आदा जाबायना औ आरो लोगोसे र' आं सिख्लाफोर माखासे एक्ट्रेसफोरखौ देखायना नैबे सासेनिखौ नामखौ मिथिला आं नैबेखौ हयले मिथिगौ रश्मि रन्जिला आदसा सिनायो सिनायनाया आरो जोंहा नै ओरै थिं सासे दंबावो नै करिश्मा बिनानावसो जाजोबो बिसोरथ' ओमफ्राय खबर सबर माबोरै नोंसोरथ' बिराद मोसानो गोरोंखालै मालाय मोसाबाय थायो पारफरमेन्स खालामबाय थायो मोजां बैसागुखौ माबायदि बरायखो बिराद मोजां बरायबाय मोजां बरायबाय बिदिसै ओमफ्राय नोंहालाय करिश्मा बिनानावा आंनाथ' बुंनाङा एकदमबारे लेवरा आं लेवरा फिथिंनायखौ नुवाखै बेखौ आं सिरिसो रावबो खिथाया हारसिङै ना लोगोफोर आङो दा नोंथांमोननो सासे जोंनि दतमानिनो सासे गोदोनि सिंगार गोजामानो जाहैबाय आब' साइन' आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों दिनैसो देखायनो मोनबायलै नोंखौ आब' खुलुमबाय आब'निसिम हेपि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दा आब'आ माबाफोर बुंनो गोसो जादों नामा लुबैयो मानो होनोबा बैसागुखौ मोजां मोनो नालाय दा जोंहा नैबे जोंनि दतमा आन्चलिक एबसुआ
लांदां बैसागु खुंदों दिनैहाय दा बाहाय आंखौ हांख्राय हरदों नालाय बिनि थाखाय आङो दोंनैसो आङो बैसागु मेथाइखौनो खननानै नैबे आंनि फंबाय बिनानाव अनजालु अनजालिफोरखौ मोसाहोफैदों आरोखि खननानै दोंनैसोबाबो भिडिअआवहाय देखायखाबाय आबो दहाय खेबखादों ओमफ्राय सोर सोर बिथांमोना सिनायना लाबानो जाबाय गुबै नामा बेनोखाना औ आंना आलादा नाम गैबावला आरो बेनोखा औ आहा आब' जायो जेनेबा नोंनिखौ फुलखौ खोन्थादो दे आब' आंथ' साइन ब्रह्म ना आङो जोनोमा जादोंमोन दुमब्रिगुरियाव ए दतमा दुमब्रिगुरि ओमफ्राय आब'आ उदखारि फिल्मनि माबा सिंगारमोन ना आब'आ मा मेथाइमोनथाय आंबो मोजाङै मिथिला खोन्थादो दे आब'आ एसे आइफोर आफाफोर आंनो फैसा गरसे आंहालाय मेगन आइफोर आफाफोर बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर अन्नानै फैसा हरदो आं बेखौ आङो 2000आव आङो जात्रा गान हिसाबै आङो खनजेनदोंमोन बेनि उननिफ्रायनो आङो बयजोंबो सिनायजानाय आङो मेथाइ खनगिरि जादों आरोखि आरो बैसागु मेथाइ दोंसे ससे ओरैनो आङो रोजाबना खोन्थादो दे बैसागुआथ' आङो फ्रायानो बैसागु बांसिन खनो माब्लाबा दिहुनगिरिफोरा आंखौ गोदान मेथाइबो खनहोयो दङ गोदान मेथाइफोराबो 15थासो दङ आरोखि ओमफ्राय आङो बांसिनानो बैसागु खनजोबो बैसागुआ आङो खनगोन आं फार्स्ट खननायाथ' बहुद खनबोदों बेनिफ्राय आङो सिगां खननाया रिगि रिगाङा दा रिगि रिगां रिगि रिगाङा दा रिगि रिगां कान्थौला बिरबायनाय हाथरखि बोरैबा मामोनथाय बावबाय आं गोबाव जाबाय आङो बेस्थ'ना दा ओमफ्राय बहुद दं दस्रा बोसोर जोबनायनि संक्रान्ति दिनाव फै नुहुरनाय दांदुफुर हाजोआव मैगं मैला खानो दोनलाय आदा रामोनदा सिलायावला रामोनदा सिलायावला बेखौ खनदों आरो आं होमबा माथो बैसागुआवनो जों दामनानै मोसाबाय थायो बे गानखौ बे मेथाइखौ आरोना आब'निसो आरो बे मेथाइया ना खेलिलिं साइकेल गाब गाफा फैबाय नंगाफा गारि गाब गाफा फैबाय सान गाफा गोसोखांनायल' खालामलांबाय नों आदा आंखौ हांमा थानायल' खालामलांबाय बेबो आंनि एकदम बिराद लोगो लावदङा इन्टिबिलनि अर्जुन होननाय सासे इन्जिनियार दंमोन आंनि एकदम फेभारेट लोगोमोन आरोखि हौवाबाबो आंनि असे हिनजाव लोगो बायदि लोगोमोन ओमफ्राय दा बिथाङा सोरखारि जानानै थांबाय बाहागो गैया माथो खालामबावनो जों सानैजों अनेकथा गान सुजुनो नागिरबाय थानाय समावनो बियो बेहा बाहागो गाज्रि आरोखि बाहाय बियो सोरखारि जानानै थांबाय दा आद्रा जालांबाय बेहा आद्रा जाबाय ना अनेकथा गान खनदों जों ज'नो ना बे आदा मुसुखा गयारि बे आदा मुसुखायानो आंखौ एकदमबारे बैसागु मामा मेथाइ खननो लांफैजेनबाय थादों आरोखि आरो जोंहा बे सार रहेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि आदसारानि बे सारानो आंखौ सिगांसिन मेथाइ खननायाव हेफाजाब होग्रोसिननाया बे सारानोमोन आरोखि बेनिफ्रायनो उनावहाय बयखौबो एसे कनफारेन्सफोराव आङो खरास मेथाइ खननो थाखाय आङो फैबाय बाहायनो आङो दा खरास मेथाइ खनदाव आङो दा बेसेखिनिसिम आङो दा दङ आरोखि होमबा जाबायना आब' दे आब'निसिम आंनि ब्लगाव नुजानो थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आब'आ जे गावनि मेथाइखौ दोंनैसो रोजाबनानै होबाय दा मिथियैखौ नोंथांमोनाबो मिथिनो मोनबाय दा आब'नि मेथाइया माबायदि
दा आब'नि थाखाय बयबो कमेन्ट खालामहर आब'खौ सोर सोर सिनायोमोन आरो जाय जाय सिनायामोन बेनिफ्राय लाइक खालामबानो जाबाय आब'नि नामै आरोना भिडिअखौ